बाक्सानि रुपहियाव थानाय रुपहि बियाब बाथौ सिबिसालियाव खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि बियाब बाथौ सिबिसालियाव 15 अक्ट'बरनिफ्राय लानानै 24 अक्ट'बर खालारसिम 10 साननि हाबाफारिजों खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथायजों लोगोसे मेला दिन्थिफुंनाय हाबाफारिबो खुंनाय जादोंमोन। बे खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय आरो मेला दिन्थिफुंनाय हाबाफारिया गामोन थुंगेगोन एबा 24 अक्ट'बराव। 10 साननि हाबाफारि लानाया गामोन थुंगेगोन। दिनैनि बेलासिनि समाव गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गौथुमारि नेहाथारि गुनेस्वर सरगयारि। गामोन 24 अक्ट'बराव हांख्रायहरजानाय बर'नि मुंदांखा महरगिरि हारिमु मोनाबिलिखौ समायना रमायना खालामनो थाखाय गेमस्रि दैमारिया बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों बानजाय आफादनि लिंथुमगिरि जतीन्द्र गयारिया। जोंनि रुपहि बियाबनि जिखिनि सोलिबाय थानाय काति माइनाव खेराइ फोरबोआ 10 साननि थाखाय खुंफुंनो लानाय जादों। बे खुंफुंलानाय हाबाफारिया दिनै 9थि साननि हाबाफारियाव हाबबाय। बे 9थि हाबाफारियाव जोंहा दिनै बेलासेयाव गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि गुनेस्वर सरगयारि बिथाङा फैगोन आरो बयनिबो गेजेराव जोंनि बाथौनि जिखिनि बर' हारिनि गेजेराव जिखिनि नांगौ गोहोम बैफोरखौ मोजाङै बुजायनानै खोन्थालांगोन। दा बेनिखायनो दिनैनि बे गेवलां मेलाव गोबां मानसि फैगोन। जोंनि बियाबनि आन्दाराव थानाय गासैबो गामिनि बाथौ सिबियारिफोरा नुजाथिफैगोन। दिनैनि मोनाबिलि हारिमुआव जोंनि साखाथियाव थानाय भुयापारा रेन्ज मानास हाग्रामानि आइसि बिथां कामेस्वर बर' बिथाङा हारिमु मोनाबिलिखौ बेखेवफैगोन आरो जोंनि हालामावनो थानाय माखासे मेथाइ खनगिरि बिथांमोना मोसागिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। गाबोनथ' थुंगेगोन, गाबोननि समाव सोरबाफोर फैगोन नामा? जोंनि काति माइनाव खेराइ फोरबो 10थि साननि जिखिनि हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारिया गाबोन थुंगेगोन। बे हाबाफारियाव जोंनिनो बर' हारिनि बयजोंबो मोजां मोनजानाय फावखुंग्रि गेमस्रि बिथाङा फैगोन। बेयाव जों आसा थिदों जोंनि बे हाबाफारियाव गोबां मानसि फैगोन बेखौ जों मिजिंथिदों। दा जोंनि बे 10थि साननि जिखिनि काति माइनाव खेराइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै मेला दिन्थिफुंनायखिनि जिखिनि 10थि साननि हाबाफारि बेहाय मोजाङैनो सोलिलांदों होननानै आं मिजिंथियो। मानोना जोंनि बे जिखिनि मेला जादों बेयाव जेबो जायाखै, मोजाङै सोलिदों। सानफ्रोमबो मानसिनि आंखाल गैयि जादों। माने बुंनांगोन आरो जिखिनि मानसि फैदों बे थोजासे जादों आरो। दा दुर्गा फुजायाव बिथांमोननियाबो 5 सान जादोंमोन, गाबोन थुंगेगोन बिथांमोननिया। दा बे जिखिनि दुर्गा फुजा रुपहियाव गोदोनिफ्रायनो जिखिनि मोजां सोलिबोदों मानसिया जाखायो, बेजोंनो गाबोन जोंनाबो थुंगेफागोन आरो। देग्लायनि जिखिनि दुर्गा फुजा बेहाय जोंनि मा दुर्गा देबिया फैनाय टाइमाव गराय बाहनजों फैदोंमोन आरो बै गराय बाहनजोंनो थांफिनगोन। बिदि जायोबा जौतिषिनि बादियैब्ला एबार बोसोराव गोबां खहा जागोन, मानसिनि जिउ जोबस्रांगोन, गोबां नांलाय खमलाय जागोन, हादोरजों हादोर दावहा जागोन। बे जौतिषिनि बेखिनि बुंनाय बानिफोरा आंनि नायबिजिरनायाव सोलिबाय दङ होननानै आं आसा खालामो। आरो ओंखायनो बे जिखिनि जोङो सुबुङा राहा लानांगौ माखासे जौतिषिफोरा बुंदों बेनिफ्राय बारग'नो थाखाय न'खराव थुलुंसि थानो नांगोन, बेल बिफां गायनो नांगोन आरो पानि फिफ्लि मा बिबारमोन अपरिजिता बिबार। दा बेफोरखौ जोंनि गेजेराव थायोब्ला मोजां जायो। मानोना बैफोर बिफांखौ गसाइखौ सिबिनाय जायो। जेरै बेल बिफांनि बिलाइखौ होनानै जोङो मोदायखौ सिबियो, गसाइखौ सिबियो। थुलुंसिफोरखौबो जोङो बिदिनो गसाइखौ सिबिनायाव बाहायनाय जायो। बैफोर माखासेखौ बाहायनानै जुदि न'खराव गायोबाथाय जोंनि गोजोना एसेब्लाबो फैगोन होननानै जौतिषिफोरा बुंदों आरो।
नोंथांमोननि खेराइ फोरबो फालिनाया बेसेबां बोसोर आगान जोंनि खेराइ फोरबो फालिनायाथ' गोबाव बोसोर जाबाय। जा समाव रुपहि बियाबखौ गायसननाय जादों बैनिफ्रायनो सोलिबाय थादों। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि माने सिगांफोराव जोङो मागोआवसो खालामनाय जायोमोन। बै मागोआव बहुद गोजांनाया बारा जायो, सुबुंनि जिखिनि खमागम बेफोरो खमायो। दा बैफोरखौ सानलायनानै जोंनि बियाबनि सानगोरोंफोरा सोलायनानै देग्लायनिफ्राय कातियाव लानाय जादों 1 थारिखनिफ्राय। बे दा बेयो एबारनिफ्राय बोसोरफ्रोमबो माने सोलिबाय थासिगोन आरो गाजा गोमजायै।